गिबियावनो मागो दमासिनि बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय। बे समाव जों थांगोन जोंनि सिमेन्ट सापरिनि सिमेन्ट आनसलिकनि बाथौ मन्दिराव। बे समाव जोंनि गोबां बर' मानसिया दिनै मागो दमासिनि थाखाय मन्दिराव आर'ज गाबनो फैगोन। लोगोसे जों दा नै उसकुटिजों थांगोन। फै थांसै जालांबाय था। बे समाव जोंनि बिटिसिनि मानगोनां सारनि बेसेन गोसा बिबुंथिखौ दान्दिसे खोनासंदो बयबो। नाजानायखौ लाखिलांबाय थानांगोन। आंहा मिजिं दं बारा गोबाव सम लानाय नङा। जोङो गिदिर गिदिर धोरोम जथुम्माफ्रावबो बाहागो लाहैनानै जोंनि बाथौ धोरोमनि आसार खान्थि बेनि सोदोमस्रिफोरखौहाय जोङो गुबुन हादोरफोराव फोसावहैनो थारैनो हागोन। आंहा मिजिं दं। दा बे फारसे जोङो जोंनि बाथौ धोरोमखौ लानानै बुहुमनि स्टेजाव जेब्ला सेमिनारफोर जागोन बावहाय बाहागो लाहैनायनि सम बावहाय नाथाय नों आं जों हास्लाबजोबनाय नङा। गोरों मानसिनि गोनां जागोन। गोरों मानसि जाय मोजाङै बेखेवनानै होनो हागोन। दा जोंनि गेजेरावथ' गोबां रोंगौथि थानो हागौ जोंहा, नाथाय बेखौ गुबुन रावाव गुबुन हादोराव थांनानै बेखौ बेखेवनानै बिजिरनानै खोन्थाहैनांगौआ गोरलै हाबा नङा। दा गोरों मानसिफ्रानो सिगां होनांगोन। जोंनि गेजेरनिफ्राय जायफ्रा सोलोंथाइ आयदाफ्राव मोजाङै रोंगौसार मोनबाय, गियान दं जाय धोरोमनि फारसे, बिथांमोना सिगां होनांगोन। आंनि खावलायनाया बे थागोन। अब्लानो जोङो गुबुन हादोरनि दिनैथ' बुंनो थाङोबा आंखौनो साफिसियेन्ट होनना थोजासे होननानै आं मालाबा बुंनाय नङा। धोरोमनि फारसे सोरबा दिनै आमेरिकानि स्कलारा फैबाय बेवहाय जोंनाव। बियो बाथौ धोरोमनि सोमोन्दै मोनथिनो लुबैबाय। जों मोजां बेखेवना खोन्थानो हागोनसै। बावहाय एसे क्राइसिस दं बायदि आं मोनो आरो क्राइसिस दं। अब्ला गोरों मानसिनि गोनांथि जायो बेवहाय। आरो गोरों मानसियाबो मा गोरों जानांगोन? बे लेखाथ' गोरों जानांगोन। बाथौ धोरोमनि सोमोन्दै मोजाङै मोनथिनाय, गियान थानाय, बेखेवनानै बुफ्रुनानै खेंफोरनानै होनो हानाय बे गुन गोनां मानसि जोंनो नांगोन। अब्लासो बेयो रिसार्च खालामनानै बा जोंनि बे बुंनाय जे बाथ्राफोर बेखौ बियो मोनथिलांगोन। आरो मोनथिखांनायनि उनावहाय बियो बेखौ गावनि हादोराव थांनानै जानो हागौ फोसावहैगोन। बा बिदिनो गावसिनि धोरोमजों जोंनि धोरोमजों मा गोरोबलायनाय दं, मा गोरोबलायनाय गैया, बेफोरनि सायाव नायग्रा फैनो हागौ, बे जायगाफ्राव फैनो हागौ। दा बेफोरखौ जोङो खाबु लानो हानांगोन उननि बोथोराव। दा आं बुंनो लुबैनाया जोङो धोरोमनि बिथिंजों आं जोंनि समाजाव फैनो लुबैबाय जे जोङो दिनै बर' हारियाव जोनोम जाबाय। बर' हारिया हारिमुनि थाखोआव बुंनो थाङोबा बेसेबांबा धोनि मोनसे हारि। दानाय लुनाय, गाननाय जोमनाय, खननाय मोसानाय जों रावनिबो गेजेर नङा बर' हारिया। बर' हारिया हारिमुआव बेसेबांबा धोनि हारि। बे हारियाव दिनैहाय
गोजौआव थांनानै हानाय खाबु दङब्लाबो नाथाय खुंथाय जि मोनसे जोंनि रायजोआव सोलिगासिनो दङ बा गुबुन धोरोमनि सुबुंफोर बा दिनैहाय खुंथायाव जाय दोलोफ्रा दङ जोंनि आसाम रायजोखौ सालायदों बिसोरो जोंखौ गोजौआव थांजानो लुबैया हायोब्ला